खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे जोंनि डेली बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। जोंनि डेली बड' निउज चेनेला इन्टारनेशनेल, नेशनेल आरो लकेल बेफोरनि खौरांफोरखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायलांगोन। दिनैनि गिबि रादाबाव दं थांनाय माखासे सान सिगां KLOनि मुं लाना क'क्राझाराव रां दाबिनाय जाथायखौ लाना प्रमद बर'नि फिनजाथाय। जुदि जाथाया थारब्ला बेखौ गोख्रों आखाइजों दबथायगोन। बिटिआरआव बेबायदि उदखारि आरो समाज बेरेखा खामानिखौ माब्लाबाबो जाहोनाय नङा होननानै बिटिआरनि CEM प्रमद बर'आ बुंदों। लोगोसे फैगौ MP बिसायख'थिखौ नोजोर होनानै प्रमद बर'आ बुंबावोदि हाग्रामा महिलारिया दा जेखि मावो मावा बिथांनि राजखान्थि केरियारआ माब्लाबाबो कामबेक जाफिननाय नङा होननानैबो फोरमायो। दावबायारि बासआव गिख्रंथाव अर खामदों। आसामनि नलबारियाव थांनाय 22 मार्चनि सानजौफु समाव गंसे दावबायारि बासआव गिख्रंथाव अर खामदों होननानै खौरां मोननाय जादों। बे बासखौ गुवाहाटीनिफ्राय बरपेटा फारसे फैगासिनो दंमोन होननानैबो मिथिनो मोन्दों। लोगोसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दावबायारिफोरखौ गारिनिफ्राय ओंखारहोनो बासखौ लाखिनाय समाव बे अर खामनाय जाथाया जादों। जायनि जाहोनाव बासआ खामनानै सेवहांगार जादोंमोन। बे अर खामनाय जाथायाव दावबायारि आरो बास सालायगिरिनि जखम जायाखै होननानैबो मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्प'रेसननि चिफ इन्जिनियारखौ घुस बिनायनि आरो लानायनि दायाव हमदों। थांनाय 22 मार्चखालि गुवाहाटी मिउनिसिपाल कर्प'रेसननि चिफ इन्जिनियार इन्द्रजित बराखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि-कारापसननि मावफारियाफोरनि मोनसे हानजाया घुस लानाय मोगा-मोगियाव हमनो हादों होननानै आसाम भिजिलेन्स एन्ड एन्टि-कारापसननि ADGP सुरेन्द्र कुमारआ मोनसे टुइटनि गेजेरजों फोरमायनानै होनायखौ नुनो मोन्दों। फैगौ दाननि 6 आरो 7 एप्रिलाव काजिरङा माहारियारि हाग्रामानि जिब आरो एलिफेन्ट साफारिया बन्द थागोन। आसाम हाग्रा बिफानआ फैगौ 6 आरो 7 एप्रिलाव 2 साननि थाखाय काजिरङा माहारियारि हाग्रामानि गासै रेन्जफोरनि जिब आरो एलिफेन्ट साफारिया दावबायारिफोरनि थाखाय बन्द थागोन होननानै फोसावनानै होदों। बे थांखिखौ आसाम सरकारनि आबहावा आरो हाग्रा बिफाननि खुंफुंनो लानाय गज उत्सव 2023 खौ नोजोर होनानै लानाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि साननैनि हाबाफारि लानानै हादरनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ काजिरङायाव दावबायफैनानै 6 एप्रिलखालि खुंफुंनो लानाय एलिफेन्ट फेस्टिभेलनि हाबाफारियाव बाहागो लागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लाइफस्टाइल फर इनभाइरनमेन्ट मिशन बेखेवदों। थांनाय 21 मार्चखालि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गेदेर थांखिजों लाइफस्टाइल फर इनभाइरनमेन्ट मिशनखौ बेखेवनानै होदों। बे लाइफस्टाइल फर इनभाइरनमेन्ट मिशननि थांखियानो जाबाय आबहावानि फारसे सांग्रांथि लाखिनानै जिउ खुंनायाव थुलुंगा होनाय। मख'नो गोनांदि बे थांखिनि गेजेरजों आसामाव थानाय गासै जिल्लाफोराव गोबाव समसिम आबहावा संरैखाथिजों लोगोसे सोमोन्दो थानाय गासै मोन 7 आयदाफोर फारियै सेभिं एनार्जी, सेभिं वाटार, रिडिउसिं प्लास्टिक, रिडिउसिं ई-वेस्ट, सास्टेनेबल फुड्स, हेल्दी लाइफस्टाइल आरो स्वच्छतानि सायाव हाबाफारि लानाय जागोन होननानै हिमन्त बिश्व शर्माया मोनसे टुइटनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। थांनाय 22 मार्च खालाराव 6 नं कसुगाव ब्लक UPPLनि बानजायनायाव अमा फिसिनाय आयदानि सायाव सांग्रांथियारि मेल लानायजों लोगोसे सानसेनि हाबाफारिजों अमा फिसिनाय फोरोंथाय होदों। कसुगाव जौगाखां खोन्दोनि बेन्दोङाव थानाय गाम्बारि बिल BCDCनि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजादों। बे हाबाफारिया हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो UPPLनि सेन्ट्रेल फार्मार सेलनि गाहाय नेहाथारि अमरजित बसुमतारिया लोगोसे बाहागो लायो क गसाइगाव जिल्ला सेन्ट्रेल फार्मार सेलनि गाहाय नेहाथारि अभिमन्यु ब्रह्म, नर्थ इस्ट प्रग्रेसिभ पिग फार्मार्स एस'सिएशन एबा नेप्पानि गाहाय नेहाथारि थिमिर बिजय श्रीकुमार फुंखा सुबुं महरै बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै UPPLनि फार्मार सेलनि गाहाय नेहाथारि अमरजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव पिग मिशननि सायाव माखासे बाथ्रा फोरमायनायनि अनगायैबो आथिखालाव BPFआ गोजोन आरो खौसेथिनि मुङाव हानजा सुरबाय थानाय हाबाफारिखौ लानानै UPPL खुंथायखौ मुं सुबाय थानायाव फिनजाथाय होनानै बुङो दि BTCआव BTR एकर्ड जानायनि उननिफ्रायनो गोजोना फैखादों। बेयाव BPFआ दासो गोजोननि हानजा सुरफ्लानाया संख्रि नांखानाय ओंख्रियाव संख्रि लखबना होदेरनायसो जादों। लोगोसे 9 नं कसुगाव ब्लक UPPLनि आफादगिरि सुकुमार ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथिदों। गोजोनस्री गामिनि बिलाइस्री बसुमतारिया सिनाय मोनै गुबुननि फुस्लायना लिंनायाव गुबुन रायजोआव खारनानै दंहैयो।
गोबाव समनिफ्रायनो संसार जाबोनाय फिसाय लखेन बसुमतारिया दा बेखौनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला अन्नानै खिन्थाहरनो थाखाय खावलायदों आरो जानबुंनि नाम्बारखौबो होदों। जानबुंनि नाम्बारा जादों 7099653796। आधार नाम्बारखौ भटार आइडिजों लिंक खालामनायनि डेडलाइनखौ मिरु सरकारा बारायबाय। सिगांनि समाव आधार नाम्बार आरो भटार आइडि लिंक खालामनाया 2023 मायथाइनि 1 एप्रिल खालारसिमल' जागौमोन, नाथाय दा बेनि डेडलाइनखौ 2024 मायथाइनि 31 मार्चसिम लांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बलिउडनि एक्ट्रेस रानी मुखार्जीआ थांनाय मार्चनि 21 खालाराव गावनि 45थि जोनोम सानाव गुवाहाटीआव थानाय कामाख्या थानसालियाव नुजाथिफैना बोर बिफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। हिमा दासआ इन्डियान ग्रेन्ड प्रिक्सनि बानजायनायाव आइजोफोरनि 200 मिटार रेस इभेन्टआव सनानि मेडेल देरहानो हायो। केरेला तिरुवनन्तपुरमनि लक्ष्मीबाई नेशनेल कलेज अफ फिजिकेल एडुकेशननि इन्डियान ग्रेन्ड प्रिक्सनि आइजोफोरनि 200 मिटार खारनाय रेसआव सनानि मेडेल देरहानानै गोग्गानाय लाबोनो हादों आसामनि थाखाय। आसामनि जानानै हिमा दासआ बे बादायलायनायाव बाहागो लानानै 23.79 सेकेन्डआवनो खारनो हाना सनानि मेडेल मोननो हादों होननानै खौरां मोननाय जादों। आसामनि बाक्सा जिल्लानि तामुलपुर हालामाव बिटिआर सरकारनि बानजायनायाव ब्रैथि एशियान क' चेम्पियनशिपआ थांनाय मार्चनि 20 खालारनिफ्राय जागायना मार्चनि 23 खालारसिम जागोन। लोगोसे बे बादायनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन हादरनि थान्दैफोरा गावसिनि हादरनि जानानै गेलेफैदों। मिथिनो मोनोदि बे बादायलायनाय हाबाफारियाव गासै मोन 9 हादोरफोरनि क' गेलेग्रा बादायारिफोरा बाहागो लादों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 2026 मायथाइसिमाव उन्दै बैसोआव हाबा जानायखौ फोजोबगोन। थांनाय मार्चनि 20 खालाराव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बिबुंथिखौ होयो। लोगोसे बिथाङा बुंबावोदि रायजो सरकारा बे उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ होबथानो थाखाय 200 कौटि रांनि केम्पेइन खालामगोन होननानै। कक्राझाराव आसुनि खौरां मेल। कक्राझार सोहोराव थानाय बड'लेण्ड आलासि न'मा एबा गेस्ट हाउसआव आसुनि बिबानगिरि आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथांमोननि गेजेराव मोनसे जर'खा सावरायनाय जानानै थाङो। बिटिसि ओनसोलाव लाइमोनफोरनि साख्रि बाख्रिनि थिसनथाय, सोलोंथाइनि जेंना, बर' असमिया रावनि बाहायनाय बायदि बायदि बिथिंनि खोथाफोरखौ सावरायलायो। जर'खा सावरायनाय हाबाफारियाव आसुनि आफादगिरि उत्पल शर्मा, गाहाय नेहाथारि शंकर ज्योति बरुवा, गाहाय बोसोनगिरि डक्टर सुजमल भट्टाचार्यनि बिथांमोननि लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लादों होननानै खौरां मोननाय जादों। बिजनी मिउनिसिपालनि न'नि हार बांहोनाय, बेखारनि जेंना, मोब्लिबनि मासुल हार बांनाय, मुवा बेसादफोरनि बेसेन बारायनायनि सायाव चिरां जिल्ला बिजनीआव टिएमसिनि धरना हाबाफारिया थांनाय मार्चनि 21 खालाराव जानानै थाङो। पद्मलक्ष्मी मुंनि सासे एडभकेटआ केरालानि गिबिसिन ट्रान्सजेन्डार लयार जानो हादों। पद्मलक्ष्मीया स्टेट बार काउन्सिल एडभकेट महरै जइन जानानै केरालानि गिबिसिन ट्रान्सजेन्डार लयार जानो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों, जेराव रायजोनि इन्डास्ट्रिज मिनिस्टारआ पद्मलक्ष्मीनि मोनसे फट' होनानै बिथांखौ हामलायथि बावहरो। आसामनि फरेस्टमेन अफ इन्डिया जादब पायेंआ बिफां गायनायखौ फरायसालिफोराव आयदा महरै फोरोंजानो लुबैयो। इनभाइरनमेन्टेल एक्टिभिस्ट आरो फरेस्टमेन अफ इन्डिया मुंजों मिथिजानाय आसामनि जादब पायेंआ बुंथिदों दि फरायसालिफोराव बुहुमनि गासै फरायसाफोरनो बिफां लाइफांखौ माबोरै गायनांगौ आरो बुहुमखौ माबोरै अनसायनांगौ बेफोरखौ फोरोंना होनांगौ। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अंगनावाड़ी वार्कारफोरनो वान टाइम रिटायारमेन्ट बेनिफिट होनो थांखि लादों। जायफोरा 60 बोसोराव रिटायार लाहैयो बिसोरनो 6 लाख होनाय जागोन आरो गाहायसिन वार्कारफोरनो 3 लाख, हेल्पार्सफोरनो 3 लाख होनाय जागोन होननानै CEM हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। इन्डियानि फर्मार प्रेसिडेन्ट रामनाथ कविना गाबोननि जानो गोनां USTMआव जानो नागिरनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय दिनै गुवाहाटी एयारपर्टआव सौफैबाय होननानै मिथिनो मोननाय जादों, जायखौ आसामनि केबिनेट मिनिस्टार चन्द्र महन पाटवारीजों लोगोसे USTAनि चेन्सेलर महबुबुल हक आरो भाइस चेन्सेलर गौरी डिउटी शर्माया बरायनो थाखाय एयारपर्टआव दंहैयोमोन। महात्मा गान्धीनि फिसौजो उषा ग'कानीआ थांनाय मंगलबारखालि मुम्बाइआव 89 बोसोर बैसोआव रुंसारि जालाङो। बिथां उषा ग'कानीआ 5 बोसोरसिम गाज्रि देहायाव दंखायोमोन आरो 2 बोसोर बिसिनानिफ्राय सिखारनो हायै जाबायमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा बेखिनियानोसै। नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो।
लोगोसे जोंनि डेली बड' निउस चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे जोङो नोंथांमोननो सानफ्रोमबो लकेल नेसनेल आरो इन्टारनेसनेल निउसफोरखौ लाबोना होफैबाय थानो हायो। गोजोन्थों।